बिटिआर गोजोन गोरोबथा मावफुंनायनि थांखिजों दिनै दुलाराय बर' फरायसा आफाद आरो कार्बि आंलं जिल्लानि बर' आफादफोर भारत सरकारनि सा सानजा नखर बिफाननि उफ्रा नेहाथारि पियुष गयाल आरो बोसोनगिरि ए.के. मिश्रा बिथांमोनजों नर्थ ब्लक गोदान दिल्लीयाव लोगो हमहैदों। बर' फरायसा आफादनि मोनसे हानजाया गोनांथार आयदाखौ लानानै सावरायलायो। फारियै बिटिआर गोरोबथा बायदियै थाबैनो कार्बि आंलंआव थानाय बर'फोरनो हाजोआरि थागिबिनि मर्यादा होनाय, बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदियै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लासिम सिमा बारायनायजों लोगोसे थाबैनो बिटिआरआव सोसननाय, बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बारग' एनडिएफबिनि माखासे थाबोनाय केसफोरखौ थाबैनो बोखारना होनायजों लोगोसे जेलाव थानाय बारग' एनडिएफबि केडारफोरखौ थाबैनो बख'नाय, बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै बर' लाइमोनफोरखौ पारा मिलिटारि पुलिस बायदियाव थाबैनो थिसननो राहा लानाय बे गोनां आयदाफोरखौ लानानै सावरायलायदों होननानै दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायथि हरदों। दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे हानजा जोंनि गाहाय नेहाथारि फरेन्द्र बसुमतारी आरो लोगो आफादगिरि खोरोमदाव औवारी आरो जोंहा स्पर्ट्स सेक्रेटारि गणेश बसुमतारी लोगोसेनो कार्बि आंलं जिल्लानि दुलाराय बर' फरायसा आफाद UPPO एक्स बिएलटि वेलफेयार ससाइटि आरो लोगोसे दुलाराय हारिमु आफाद बर' थुनलाइ आफाद कसारी समाज जों गुबुन आफाद जयै थांनाय 2020 मायथाइयाव जालांनाय 27 जानुवारियाव जालांनाय बिटिआर सुक्तिनि जि दफा दङमोन बे दफाखौ मावफुंनायनि सायाव मोनसे रिभिउ डिसकासन दिनै खालामनाय जायो। हम मिनिस्ट्रि डिपार्टमेन्टनि एडिशनेल सेक्रेटारि नर्थ इस्ट पियुष गयाल आरो एडभाइजार टु नर्थ इस्ट MHA ए.के. मिश्र बिथांजों आरो प्राय आधा घन्टा बेयाव सावरायनाय जायो। गिबि दाबि हिसाबै जोङो बेखौ सुस्रांनायनि आरो इमप्लिमेन्टेसननि हिसाबै जों लाखिदों सुक्तिनि 3.1 बेबायदियै जि सिमा बारायनायनि आरो गामि सोसननायनि जि मोनसे क्लज दङमोन आरो बे एकर्डनि बे वान अफ द मेजर क्लज बेखायनो जिहेतु एकर्डआ 2 बोसोर जालांबाय एकर्ड खालामनाया आरो नैबे जि कमिसन आशिष कुमार भुटानी बिनि सिगाङाव PP बार्मा दं बिथाङा रुंसारि जाबाय। दा आशिष कुमार भुटानीनि जि टार्म बे टार्मआ फैबाय थानाय 31 मार्च 2022आव जोबगोन। दा बेखायनो बिनि सिगां कमिसना रिकमेन्डेसनखौ सरकारनो हरनांगौ आरो नटिफिकेसन होनायनि गेजेरजों बै समाव जोङो गामिनि लिस्ट होखानाय बायदियै एरियानि लिस्ट होखानाय बायदियै सनितपुर बिश्वनाथ गहपुरनि सिमुलुगुरिसिम बड' सोमावसारग्रा आफाद आन्दलनकारिफ्रा जि लिस्ट जमा होनाय बे गामिफोरखौ थिसननायनि गेजेरजों बे हाबाफारिखौ मावफुंनांगौ आरो सिमाखौ बानायनांगौ। नैथियाव जोङो होदों जे कार्बि आंलंआव थानाय रायजो जानाय बर' कसारी बे जोंनि सुबुंफोरखौ ST हिलनि मर्यादा होनाय आरो बेयाव मोनसे एमिकेबल फर्मुला दिनै जादों जे कार्बि सुक्ति जालांबाय बिटिआर सुक्ति जालांबाय। दा कार्बिफ्राबो प्लेन्सआव प्लेन ट्राइब लुबैदों आरो बर'फ्रा हिल ट्राइब लुबैदों। दा भाइस भार्सा सल्युसननि मोनसे लामा दङ आरो बेखौ हम मिनिस्टार बिथांनि पलिटिकेल लेभेलनि इनिसियेटिभनि गेजेरजों सुस्रांनो थाखाय जोङो दाबि होदों आरो बे बेलायाव डिपार्टमेन्टनिफ्राय दिनै जोंनो बुंबाय जे बेयो ट्राइबेल एफेयार्स मिनिस्ट्रियाव दङ आरो बेखौ उननि समाव गोख्रैनो मुभ खालामनाय जागोन बे खोथाखौ बिथांमोना होदों। बाउन्डारि कमिसननि बेलायावबो टाइम बाउन्ड माने रिकमेन्डेसन होनायनि थाखाय गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामजों सावरायगोन आरो कमिसनजों सावरायगोन। बेनि अनगायैबो जोङो माखासे दिनै जों मेजर दाबि लाबोदों बेफोर जाबाय जे एनडिएफबिनि बारग' जोंनि आफादगिरि रन्जन दैमारि बिथांखौ सेन्ट्रेल जेलनिफ्राय हगारनांगौ। एनडिएफबिनि जेसेबां दैदेनगिरि आरो केडारफोर दङ बिथांमोनखौबो सेन्ट्रेल जेलनिफ्राय दिहुननांगौ आरो गुबुन जेलाव थानाय भुटानाव थानाय अरुणाचलाव थानाय गासैखौबो रिलिज होनांगौ। केस बाय केस लासैनो केसफोरा जोबलांगोन खिन्थु गोजोन गोरोबथा जानायनि उनाव बयबो जाहाथे लांदां अख्राङाव थानो मोनो आरो पार्मानेन्ट पिसआ फैयो बिनि थाखाय जोङो भारत सरकारखौ दिनै फिन खेबसेबाव जोङो रिमाइन्डार होदों। बर' इयुथफोरनि थाखाय स्पेशल रिक्रुटमेन्ट ड्राइभ बे ड्राइभनि जि हाबाफारि मावनांगौमोन
बे दासिमबो मावजायाखै आरो बेखायनो दिनै जोङो बेखौ सरकारखौ बुंदों जे प्रि रिक्रुटमेन्ट ट्रेनिङा बिटिआरनि मोनबा जिल्लायाव जालांबाय आसामनि गुबुन गुबुन जिल्लायावबो जागोन दा गोख्रैनो बे रिक्रुटमेन्ट ट्रेनिङा जिहेतु जालांबाय भारत सरकारनि पारामिलिटारि फर्सेस आरो डिफेन्सनि जि डिपार्टमेन्ट दङ बिथांमोना जोंनि ओनसोलाव रिक्रुटमेन्ट रेलि खालामनांगौ आरो बेखौ बिथांमोना स्पेशेल इनिशिएटिभ हिसाबै दिनै नट खालामबाय आरो बे हाबाफारिया जागोन दा केस उइथड्र खालामनाय आरो जोंनि रिहेबिलिटेसन थालांनाय बिथांमोननो होनांगौ बे गासैबो हाबाफारिखौ लानानै जोङो दिनै बेयाव होदों फरेस्ट राइट एक्ट बायदि सनितपुर बिश्वनाथ हजाइ डिस्ट्रिक्ट गलाघाट डिस्ट्रिक्टआव हानि पट्टा मोननांगौ हा अधिकार मोननांगौ बेखौबो जोङो बेयाव दफा हिसाबै लाबोदों डाइरेक्ट फाइनेन्सनि जि बाथ्रा दङमोन आर्टिकेल 280खौ एमेन्डमेन्ट खालामनानै 125 एमेन्डमेन्ट 2019आव जि बिल लाबोदोंमोन बेखौ पास खालामनांगौ बेनि अनगायैबो सेन्ट्रेलि फान्डेड जिखिनि इन्स्टिटिउसन गायसननो गोनां दङ 1500 कौटि थाखाजों बे जिखिनि प्रप'जेल बिटिआर सरकारा आसाम सरकारनि गेजेरजों भारत सरकारनो हरबाय बेखौ गोख्रैनो मावफुंनांगौनि थाखाय जोङो बाथ्रा बुंदों आरो बिथांमोना बेखौ स्पिडि खालामनो थाखाय खोथा होबाय एडिसनेल माखासे जों डिमान्ड लाबोदों जे क'क्राझार रेडिअ सेन्टारखौ आपग्रेड खालामनांगौ आरो 2022नि 31 मार्चआव बियो बन्द जागोन होननानै मोनसे नटिस सहैदोंमोन बेखौ बन्द खालामनाय आरो बेखौ स्ट्रिक्ट बिथांमोना बेबस्था लागोन होननानै बुंबाय NTPC बङाइगाव जि रिफाइनारि दङ बेयाव ग्रुप C आरो D थार्ड आरो फोर्थ ग्रेडनि रिक्रुटमेन्ट जानांगौ बिनि बेलायावबो जोङो दाबि लाखिदों ग्रुप C एयारपर्टआव नाइट लेन्डिंनि फेसिलिटि गैया जायनि थाखाय गुवाहाटीयाव पेसेन्जारखौ गारनानै फैयो बे बाथ्राखौबो जों नटिसाव लाबोदों आरो गासै रायलायनाया खोब पजिटिभ जादों कार्बि आंलंनि इस्युखौ लानानै जिखिनि रायलायनाय दङमोन बेबो भेरि माच पजिटिभ जादों जों बुंदों जे नैबे बाजेट सेसन नङाबा मनसुन सेसन जाहाथे आरो बे 6 मासनि बारा बे बाथ्राखौ बेयो थाबनो जाहाथे आफादनिफ्राय टाइम बाउन्ड एकर्डिं इमप्लिमेन्टेसननि थाखाय मावो आरो हम मिनिस्टार अमित शाह बिथाङा आसामाव थांनानै 2024नि सिगां गासैबो दफाखौ 100% मावफुंगोन होननानै जि बाथ्रा होदों बे बाथ्राखौ लानानै नोजोर बोनानै दिनै जोङो डिपार्टमेन्टनि सानै सिनियर अफिसार बिथांमोनजों जोङो डिटेलहै डिसकास खालामबाय आरो भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि हम मिनिस्टार अमित शाह आरो जायफोर अफिसारफोर दङ दिनै माने के मिश्र आरो पियुष गोयल बिथांमोना खोब सिनसियारलि हाबा मावगासिनो दङ आरो फैबाय थानाय एप्रिल दानाव फिन आरोबाव रिभिउ मिटिं खालामगोन होननानै बिथांमोना जोंनो खोथा होदों थेंक इउ गोजोनथाव खौरां गोसो गुदुं फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ बेसेन गोसा सुबिदा लानानै फैदों जायफोर बिथांमोना बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आसाम पुलिस बायदि आनजादनि थाखाय साखाफारा जानो मोजां खाबु मोनाखै बैसोर बायदि फरायसा एबा सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खाबु सफैदों बरपेटा रोड विशाल मेगा मार्टनि साखाथियाव थानाय आमतलाव बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटखौ खुलिनाय जादों आथिखालनि साख्रि मोनै आरो बेकार जेंनाखौ नोजोर होनानै बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआ सोलोंसाफोरखौ गोबां गियान होनो थाखाय राहा लादों बे टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव सोलोंथाइ होनो लानाय आयदाफोरा जाबाय बेंकिं रेलवे SSC इन्सुरेन्स डिफेन्स आरो आसाम पुलिस जायफोर सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना टारगेट कोचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननो एबा गोबां मिथिनो थाखाय 8134097059 एबा 8638961177 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।